खुलुमबाय रायजोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ फटाफटनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो जायफोरा सिगांनो साबस्क्राइब खालामखादों नोंथांमोनखौ आङो जोबोद साबायखर होबाय। आङो बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन, नोंथांमोनाबो एन्जय खालामबाय थानो हागोन बेफोरबायदि स्ट'रि खोनासंनानै। दिनैबो मोनसे लाबोदों आङो खोब मोजां स्ट'रि, जाय स्ट'रियाव नोंथांमोना नुनो मोनगोन सासे बिफाया बेसेबां माने जघन्य खामानि मावनो हादों बेखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन बे भिडिअआव। महेन्द्र सिं होननाय सासे पान्जाबनि मानसि आरो बिहा हिन्जाव आरो फिसाजो सासे दंमोन। इखालि बिमाया एसे गामि बेरायनो थांदोंमोन आरो फिसाजोआ दुगैनानै न' सिङाव जि गानस्लायफैदोंमोन आरो थिग बे समावनो बे बिफाया बै न' सिङाव हाबहैयो आरो हाबहैनानै बे फिसाजोनि जि गानस्लायबाय थानायखौ नुनानै गावनि गोसोखौ लाखिनो हायासै आरो बियो ओरैबायदि गाज्रि खामानि मावो। बे फिसाजोआ जोबोद होख्रावो, जोबोद बाब्राबो, नाथाय बे बिफाया जेब्लासिम गावनि गोसोआ गोजोना अब्लासिम बियो बेफोरबायदि गाज्रि खामानि मावगासिनो थायो आरो जेब्लानो बिनि गोसोआ गोजोननाय मोनो बिनि उनाव बे फिसाजोखौ बुङो जे बे बाथ्राया जाहाथे नोंनि आरो आंनि गेजेराव थायो, नङाबा नोङो माने खोन्थाया मोजां जानाय नङा। बिदि बुंनानै बियो ओंखारलांनायसै आरो दसे उनाव बिमाया हाबफैयो आरो बिमाया हाबफैनानै नुयो जे फिसाजोआ गाबगासिनो दोङो आरो फिसाजोआ गासै बाथ्राखौ बिमानि सिगाङाव खोन्थायो। फार्स्टआवथ' बिमाया सानदोंमोन बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थाया होननानै, रावनोबो मिथिया लासैनो जोङो बिदिनो स्रि स्रि थानोसै होननानै। नाथाय उनाव बे बिमाया सानबाय जे खनसे बे हुदाया नांबायबा आरो उनावबो बे गावनि हौवाया बेफोरबायदि खामानि मावनाय नङा होननानै मानि गेरेन्टि दं। बेखौनो साननानै बियो फिसाजोखौ लाना थांनानै गावहाबो थांफानानै पुलिसनाव मोनसे केस होना फैयो आरो केस हैनायाव पुलिसा फैनानै बिखौ हमनानै लाना थाङो आरो साननैसो उनाव कर्टआव बिनि केस जायो। केस जानायनि उनाव बिखौ जेलाव हरनाय जायो। जेलाव हरनायनि उनाव जेलाव बियो खोब मोजां बेबहार खालामनायनि थाखाय 2005आव बिखौ बहनना हरफिनो बेलाव। बियो जेलाव थांदोंमोन 1999आव आरो 2005आव बियो ओंखारबोफिनना मोनसे भारा न' लायो। बियो भारा न' लानानै बेयाव थायो। थानानै बियो न'आव जनायहरो जे आंनि जेसेबां बेसाद दङ, न' दुवार दङ, नोंसोरो बेखौ जेबो इउज खालामनो मोना, नोंसोरो फटाफट बेफोरखौ खालि खालामनानै ओंखारलां, नङाबा खोन्थाया गाज्रि जागोन। आरो बे बाथ्राखौ जेब्लानो हिन्जावा खोनायो, खोनानानै खोब गिनाय मोनो। नाथाय सानसेखालि हराव बिसा सासे आलासिबो फैदोंमोन, बै हिन्जावजों फिसाजोजों जना दोंबायदोंमोन आरो आलासिबो सासे फैदोंमोन। फैनायाव दरजाफोरा फांथेजोबनायमोन, नाथाय बै मंगलसिंहा फैनानै जाख्लाजों गाखोनानै गोजौखैजा बै न'आव हाबो आरो हाबनानै बिनि आखायाव रुवा गंसे दंमोन, बै रुवाजों गावनि हिन्जावखौ बुथारहैयो। बिनि उनाव हिन्जावनि जेब्ला दावराव खोनायो बिनि उनाव बै फिसाजोआबो खारबोयोमोन आरो फिसाजोखौबो बै रुवाजों दानथारनानै गावनि जि भारा न'मोन बेयाव थांनानै आरामसे थाहैयो। दावराव दावसि खोनानानै गामिनि मानसिफोरा पुलिसखौ खबर हरो आरो दसे उनाव पुलिसा मोनफैनानै बै सानैनिबो बडिखौ लाना थाङो आरो मिथिखायो जे गावसोरनि बिफा आरो हौवायानो बे खामानिखौ मावदो होननानै। आरो बिनि गासै डिटेल्सखौ लानानै बै भारा न'आव थाङो आरो भारा न'आव थांनानै आरोबाव खनसे बे मानसिखौ ग्रेप्टार खालामनाय जायो। बे मानसिया दाबो जेलाव दङ आरो बेखौ कर्टआ अर्डार होदो जेब्लासिम बिनि जिउआ गोमाया अब्लासिम बिखौ जेलाव लाखिनांगोन होननानै। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक, शेयार, कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोनखौ आरोबाव खनसे आङो खावलायहरनाय जाबाय जे चेनेलखौ आंनिखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो आरो मोनसे इन्टारेस्टिं स्ट'रि लानानै। गोजोन्थों।